सानदोंमोन आं बुंनो होनना नोंनो आंनि अननायनि इसारा नोंनो आंनि अननायनि इसारा गोरबोनि रावजों आंनि नोंनो लिरबाय लाइजाम गोरबोनि रावजों आंनि नोंनो लिरबाय लाइजाम रावखौल' खोनायो नोंनि मुंखौल' मिथिबाय नोंनि रावखौल' खोनायो नोंनि मुंखौल' मिथिबाय नोंनि रिउ रिउ गोजाननिफ्राय नों रायदाव हरनायखाय लाइजामखौनो लिरहरबाय लाइजामखौनो लिरहरबाय नोंखौ फैसि फैसि मोनना नोंखौ बुंसि बुंसि सानना गोरबोनि नोजोरजों सानदोंमोन आं बुंनो होनना नोंनो आंनि अननायनि इसारा नोंनो आंनि अननायनि इसारा गोरबोनि सानखांथिजों खावलायहरबाय नोंखौ ओ गोरबोनि सानखांथिजों खावलायहरबाय नोंखौ फैदो रजे आंनि जिउआव इयुन जिउ दानायनि हरनायखाय आंबो नोंखौ बरायबाय ओ आंबो नोंखौ बरायबाय नोंखौ फैसि फैसि मोनना नोंखौ बुंसि बुंसि सानना गोरबोनि नोजोरजों सानदोंमोन आं बुंनो होनना नोंनो आंनि अननायनि इसारा नोंनो आंनि अननायनि इसारा नोंनो आंनि अननायनि इसारा
जिरि जिरि बोहैलांनाय खोलो खोलो बार बारनाय रैरुब गोनां मिथिंगाना बादोरबावनि जायो नोंजों गोरोबफाना बे आंनि आजोरि गोसोआ बे आंनि आजोरि गोसोआ ओहो ओहो जिरि बोहैलांनाय खोलो खोलो बार बारनाय रैरुब गोनां मिथिंगाना बादोरबावनि जायो नोंजों गोरोबफाना बे आंनि आजोनि गोसोआ बे आंनि आजोनि गोसोआ ला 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 बैसागु बोथोरा सफैयो जेबोला बैसागु बोथोरा सफैयो जेबोला दाउखौनि रैसुमै गारांजों रजेनि सिफुंनि मिलौहाब देंखोजों रजेनि सिफुंनि मिलौहाब देंखोजों जायो गोसोआ उसाव बादाव हास्थायनो गोसोआ मानिबा जिरि जिरि बोहैलांनाय खोलो खोलो बार बारनाय रैरुब गोनां मिथिंगा
जाखो बेलाय बेथ' आं सिगाङाव नुबाय थानाय सिख्लासो हाबायावनो थांनो नागिरदों बेलाय जाबाय दिनै मा मानो आंनि सिमांनिनो हायराखि बहा थांनो नोङो फालें फालें आंनि सिमांनिनो हायराखि बहा थांनो नोङो फालें फालें खेबसे नुनायावनो जावलिया बोहैबायनो खेबसे नुनायावनो पागला खालामबायनो सिमांनिनो हायराखि बहा थांनो नोङो फालें फालें नोंखौ लानानै मेगना थाङो रोजे नोंनि जार गुस्थिया बेरे बामले माबायदि बिरफाबाय नोंजों नंगौना गोसो जादों रोजे खावलायाव सबखुदुमनो बहा थांनो नोङो फालें फालें आंनि सिमांनिनो हायराखि बहा थांनो नोङो फालें फालें